लामायाव गय बिगुरसो गारना गारबोबाय आं गय बिगुरसो अह नै हाब्रु गोजा एकदम मा खालामबावसै बोसोर जाबाय बे लामाया फुरा बोसोर जानाय नङा मानसिफ्रा हमो गावजों गावसो जुद्ध नांनानै थगायनानै दोनो लामायानो जाया लामायानो फैया ओरैनो हनै नंखाय फाला खालामफ्लाबाय ओइ सोरबा हमो सोरबा ओइ जुद्ध नांफ्लानोसै गैला लामाखौ जाब्ला बुलाव गारबाय माबा केस नांदों मा नांदों हनै लामायानो ओंखारा लामाखौ ओमफ्राय जाजानो लुगैना लुगैया लामाखौ जोंनो नांथारगौना सरखारि लामा दा बेलेग गामिखौ नायबा माबायदि मोनो बेलेग गामिखौ नायबाथ' मालाय सेन्देल जुथा गाननानै थाबाय जायो जोंनिया हनै दाना आथिं गोजा थाबायनाय गैथ्रा हनै आथिङानो गोजा ओरैबायदि जारलायाव रायजाना दंना जों गामिया नै लोगोफोर फैलायबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो दायो मोनसे बै जोंनि गामियावनो आरोना बे जाहैबाय नै आं मालादों मिथिबायना साथा लानानै आङो माने आङो बै गामियाव बिहावनि न'आव थांनो नागिरदों आरो बे जाहैबाय माने जोंनि लामानि एसे थासारिखौ एसे खोन्थालांसै आङो माबायदि खिन्थु साइकेलबो दङ साइकेलबो लांजाया गारि दङ गारिबो लांजाया ओमफ्राय मा जाहैबाय दा गावनि गावनाव थाखानाय आथिंजोंसो थाबायना थांनांसिगोन आरो एसे खोन्थालांसै आङो न'निफ्रायनो स्टार्ट खालामलांसै जायगाखौ गावनि न'नि लांगोनानिफ्रायनो आंनि भिडिअखौ आरो नै अखाबो हादों नालाय आङो साथाजों लाबाय नै साथा लाखाबाय नुगोना नै लामाया आरो आं बेजों थांगोन दा आंनि उनाव दंना आङो बेजों थांगोन नै अखाबो एसे थेब हादों माने एसे खोन्थालांसै आङो लामाफोरखौहाय माबायदि जोंनि लामाफोरखौहाय बिराद बोसोर जाबाय जों गामिया रायजो जानाया ओमफ्राय मा जाहैबाय बेयाव खुनु माने मोनसे लामानि होननाय मोनसे माबायानो गैया माने मा होनो बेखौहाय थि गैया माने दासिमबो नै माने मा जायो जोंनाव दैज्लां जाबाथाय खुनु लामाया थि जाया माने नै एसे खोन्थालांसै दे नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय बे जों गामिनि लामाखौहाय थाखाय दासिमबो बे लामाया जायाखै बेखौ बुंनोनो हाया माने जों गोदो उन्दैनिफ्रायनो दासिमबो नै लामाया बिदिनो नों बोरैजाय साइकेलबो सालायथावा माने ओमफ्राय दिनै एसे अखा दामब्रा हानानै एसे माबाया हाब्रुआ गोजोदों बारु ओमफ्राय एसे दाख्लैथ' एकदम रे अखा हानानै गैया जाया नुदोंना नै बेबायदि लामानि अबस्था एथ' गोबाव रायजो जानायनि उनावबो मा जागोनथाय बुंनोनो हाया जागोन ना जाया लामाफ्रा एसे ओरै सोंनो र' आङो बैयाव सासे मानसि फैदों आमाया बेनाव सोंनि र' एसे आङो गोदोनिफ्रायनो मानो बेबायदि जाखो बे लामाया हमनोनो हाया मा जाखो नै आमाया फैदों आमायजों एसे रायलायनोसै र' आङो आमाय नोंजों एसे रायलायनि नै लामाफ्रा नुवाखै नै दासिमबो बिदि बे लामाया खै बोसोरनिफ्राय बिदिलै दासिमबो बे लामाया बहुत बोसोर जाबाय बिराद बोसोर जाबाय जोंनो 40-50 थांबाय 50 आयौ ओमफ्राय एसेबो सोलायथाराखै सोलायाखै बिनो जों रायजोफ्रासो खोबाय थादों बेखौ लामाखौहाय सरकारा जेबो गैथारा जेबो गैया बिदिनो अन्थाइ ओरैनो सिंग्रेबेल गालाबायदों आरो औ बिदिल' जेबो गैया दैलाङावथ' बिराद गाज्रि जायो खोमा ना दाथ' नै हाब्रु जायो दैलाङाव मा जागोन हाबाब रावबो जेबो होनथारा ना गैया रावबो जेबो पलिटिकेल लिडारफ्राबो जेबो होनथारा गैया रावबो नायस'नाबाथाय बे लामाखौ लामायाव गय बिगुरसो गारना गारबोबाय आं गय बिगुरसो अह नै हाब्रु गोजा एकदम मा खालामबावसै बोसोर जाबाय बे लामाया फुरा बोसोर जानाय नङा मानसिफ्रा हमो गावजों गावसो जुद्ध नांनानै थगायनानै दोनो लामायानो जाया लामायानो फैया ओरैनो हनै नंखाय फाला खालामफ्लाबाय ओइ सोरबा हमो सोरबा ओइ जुद्ध नांफ्लानोसै गैला लामाखौ जाब्ला बुलाव गारबाय माबा केस नांदों मा नांदों हनै लामायानो ओंखारा लामाखौ ओमफ्राय जाजानो लुगैना लुगैया लामाखौ जोंनो नांथारगौना सरखारि लामा दा बेलेग गामिखौ नायबा माबायदि मोनो बेलेग गामिखौ नायबाथ' मालाय सेन्देल जुथा गाननानै थाबाय जायो जोंनिया हनै दाना आथिं गोजा थाबायनाय गैथ्रा हनै आथिङानो गोजा ओरैबायदि जारलायाव रायजाना दंना जों गामिया आं ओरै थांनि एसे खोन्थालाय माथो खालामना रावबो मोनथाराबा मा नामा गावलियार लामा रावबो दङ ना अब्लाबो गैयाबाथाय नायफिनाबाथाय थिखादारफ्रानो सरकारि थिखादार गैयाना खाथियाव बेलेग गामिफोरखौ नायबा माथो एकदम स्रां बेलेग गामि नायबाथाय मोजाङानो अब्लाबोथ' बेखौ नायबाथ' जोंबोथ' फुरना गामि हिसाबै जानांगौ नङा होमबा जानांगौमोन जानायालाय माथो खालामबावनो दालाय सोरनि दुख बेखौथ' मिथिला दा मिथिला दे होमबा बे एसे खोन्थालांसै आङो लामाखौहाय नै ओइयाव माने सासेया मा होनो गय बिगुरसो गारना होबायनो एसे खोन्थालांसै नुवाखैना नै माबोरै जागोन दा इमान खाथि आंनिफ्राय खाथि माने मा होनो आङो जाय न'आव थांगोन ना बिहावनि न'आव आंनिफ्राय माने आधा किल'मिटार जागोन आरो नै बेबायदि लामाजोंहाय आं बोरै जाय जेने साइकेलबो लाबोजाया साइकेलबाबो नैबेयावथ' नारनांगोनसो नै नुदों नै
याव दानि गय बिगुर गारना होदों होननानै आयौ माबायदि कन्डिसनलै बेलाय दुब्लिनि लामा ना मानसि थाबायग्रा लामा जाखोब्रा बेलाय जोंनालाय बेफोरखौहाय मा बुंगोन दा मानसिफ्रासो मिथिसिगोन आरो नायग्राफ्रासो बेखौथ' बुंनो रोंला दा जोङो नै बेबायदि लामा नै ओरै साइडजों फैनांगोन आं ओरैजायनिफ्राय दै दं नै दारा नुदों ना नुबाथाय आसुरित जागोन माने मानसिफ्रा लोगोफ्रा नुबाय जानांगौ नङा होमबा आरो आं ओरै थांबाय दंबायो दाबो माने आं दहायनो खोन्थाखादों माने साइकेल दंबाबो गैया गारि दंबाबो गैया बाइक दंबाबो गैया इदि माने लामानि कन्डिसना माने दं आरो थेवबाबो माने लांजाया नालाय थानांसिगोन जाहैबाय गोबावसिम नै माने खुनु लामानि कन्डिसन होननायनि लामानि माबायानो गैया माने बे जेरै ओइ अबेबा फोथाराव थांग्रा लामा बा अबेबा बै मोसौ लामा बेफोरसो साबसिन बुंनो थांब्ला नुदोंना बेयाव जोङो दायो गामि दरथाम दङ गामि दरथाम आरो गामि दरथामजों थांग्रा लामा बियो नुदों बेबायदि हाखरजोंहाय बे जाहैबाय जोंना गगामुख मिमांनि सिङाव थानाय नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय बे जाहैबाय जोंहा धनस्रिपुर टु सलसलि थांनाय लामा बियो माने बे लामाया जाहैबाय जों माने गोदो आंनो जोनोम जायाखैमोन आरो हमना ला आं जोनोम जायैनि सिगांनो गामि बियो दिनै दहाय सासे मानसिया खोन्थाखाबाय माने 50-60 बोसोर जाबायनो बिसोर बेयाव रायजो जाफैनाय आरो 50-60 बोसोर रायजो जालायबाय माने हा हुनिबो जेबो माबा गैला माने सोब मियादि फाट्टा जाजोब्बाय माने सरकाराबो बेखौ बिनि जेनेबा हानि सायाव मोनसे मोजां रेभिनिउ कालेक्सन मोनो आरो मानो होनबाथ' रायजोफ्राथ' हानि माबायावथ' एसे टेक्स होबाय थायो नालाय बोसोरै बोसोर दा माने बिथांमोनहा लामाखौ जाजानायखौ लुबैदों आंबो लुबैदों आरो जुदि सोरबाफ्रा नुदोंबा निस्सय एसे अनसाय हरोबा मोजां जागोन आं बेखौ खावलायहरबाय ओमफ्राय नै आं दायो खोन्थालांबावसै लामाखौहाय माबा लामानि मोनसे माबायानो गैया माने बेवहाय नुदोंना आयौ बाबा बेथ' लामा जाखोना मा जाखोलै बेजोंनो बोरै जायो नै साइकेलबो सालायजाया बेयाव नै आथिंयानो नांथालायनोसो नायदों आयौ बोरै जामारगोनलै सुहा बिराद लेथ्रा जामारबायलै जायगाया मा जागोन दा बेबो सोरबा एसे बैयावबो आंबो माने आंनि ओरैजाय लामानि साहा आंसो एसे फाहामना लाबावदों मानो होनना बुङोबा आं माने गारि लांनांगौ जाहैदों नालाय बा अखा दामब्रा हानायखाय एसे गोदोदों माने हाब्रुआ नुदोंना बा बे जेरावथ' आरो मोनसे डेन्जार गाज्रि लामा दंमोनलै वाव बेयावथ' मोनसे नै दैयानो ओरै थांसिन बायदों आं न'खैसो बेजों हाबलां माने ओरैजाय फैनानै बेयाव माने हा खोदोंमोन माने बिसोरा गाखाबोबाय माने ओरैसो थांनो बायदि मोनदां न'खैजायसो हाबदोंमोन खोमा नै दै हाबदोंमोन ना बेजों दै हाबदोंमोन हाबदों दै देरदोंमोन नामा दिनै हराव हाबदों बेजों हाबलांदों ओरैजाय बारलांदों इसिना हाबदों ना बिसिना हाबदों इसिना हाबदों आइया नोंसिनाव दै हाबदों बेजों हाबदों लामाजों दैया बेजों हाबदों दैया देरदोंमोन हराव देराखै दै देराबाबो हाबदों ओरैजाय बारलांदों बारलांबावदोसो होमबा नुबायना नै ओरैजाय उफाय गैया दा मा खालामनो थाबायनानै फैनांबाय आङो ओरैजाय नै जावथेजोबना दोनबाय माथो लामाखौहाय बेयाव एसे सेनग्रिबेल गारना होदों माने नङाबाथ' बेयाव ओरैबायदि गाज्रिमोन सेनग्रिबेल गारनानै खायसे मोजां जादों माने लामाया ओजोंहाय नै आङो दायो मोनफैबाय इसोरनि न'आव बैनो इसोरनि न'आ आं माने बिसोरनाव फैनायखौ रायलायनायखौ एसे खोन्थाथ'ला आरो लामाखौल' एसे खोन्थाबाय आङो जाहैबाय नै फैयै आं माने बिहावमोननि न'खौ मोनफैबाय न' नुदोंना बे गुफुर न' नुहुरनाया बेनो आरो बारा गोजान नङा खिन्थु बाइकजों फैबाथ' माने 2 मिनिटनिबो लामा नङा बेयो थाबायना फैबाय नालाय उफाय गैया दायो मा खालामनो बेनोमोन मोनफैबाय आं दायो लामाखौ मायदि फैदोंना ओरैबायदि डेन्जार बे गथ'आ मायदि साइकेल सालायबोदों नायदो दै नोंसोरो गेजेरजोंथ' फैनो हाखाला
बोरैबा गोलैबाथाय सेस गोलैगोन दे इनि लाइट नुबाय दा हाब बिदियाव मा साइकेल सालायदों नोङो हादों मा लाबोखो अन ना ससे नारनांदों नामा नारनांदों नुदों ना लामाखौ नुबाय दा जा बिनानावा सासेया माबायदि बारबोखो माने एरायनानै फैबाबो बेयाव माने नों एरायनो हाया नुदों ना बेबायदि जायगाखौ नुबालाय बोरैजाय एरायदों होननानै एरायबाबो माने बेयाव गोलैखागोन आरो साइडआव बारदारै साइडआव थांबाथ' हाखराव थांबाय डाइरेक्ट बिदि माने जोंनि लामानि कन्डिसना नोंथांमोना निस्सय नुबाय जानांगौ आं बेखौनो एसे खोन्थाबाय नोंथांमोननो बे जाहैबाय जोंहा नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय धनस्रिपुर ओरैजाय सलसलि थांनाय बे जोंनि लामा बे माने ओरै थांबा माने जोंना सर्ट जायो आरो ओमफ्राय ओरैजाय जोङो ओरैबो थांनो हायो सुरुमपारा गामिजोंबो ओरैजाय ओइयाव नुदों ना आं ओरै उनावहाय बे जाहैबाय मेन इयाव जेनेबा फाखा लामा दं आरो बे फाखा लामाजों ओरै थांबाबो ओरैजाय थांनो हायो खिन्थु मेन गामिया जोंनि बर' गामि हाबनाया बेजों आरो बेजों ओरैजाय सिद्दानो होमबा नों नायदो बेखौहाय माने माखासे जों गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव माने थांलाय फैलायनि थाखाय बिराद खस्थ'नि गेजेरजों दं आरो दायो आंथ' माने मा जाहैबाय ओरैबायदि खस्थ' आंबो माने दा नाय आंना न'आ गेजेराव माने आङो ओरैबो थांजाया ओरैबो थांजाया ओरैजाय आङो खोलाखैबो दहाय एसे खोन्थाबाय ओरैजाय आंनि बिहावनि थांनाय लामाजोंहाय बेखौबो एसे खोन्थाबाय आङो ओमफ्राय ओरैजाय फैदोंमोन आं साहा लाइनजोंहाय ओरैजाय माने साहा लाइनजोंहायबो बे लामाखौ मोनफैनो थाखाय नैबे गाज्रि लामाखौ बारथारनांगौ माने दानि जे सासे जा बिनानावा जे थांदों जे बेखौ बारना थांथारनांगौ माने अब्लासो आं माने बै फाखा लामाखौ मोनहैगोन ओमफ्राय आखौ ओरैजाय थांबाबो आङो मा मिथिबाय ना ओरैजाय थांबाबो आङो बै माबाखौ ओइखौ मा होनोमोनलाय दहाय जे खोन्थादोंना आङो ओइ गय दुनाखौ होलायलायनाया बेखौ बारथारनांगौ माने अब्लासो आं माने ओरैजाय मोनहैगोन ओमफ्राय आरो थिग बिदिनो माने अबेबा गेजेर गेजेरावथ' ओरैबायदि लेथ्रा जायगाफ्रा लाजाया आरो ओंखायनो मा खालामो बेखौनो एसे खोन्थाबाय आं नोंथांमोननो रायजोफोरनो माने जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय बे जों माने धनस्रिपुर आरो सलसलिनि नैबे मोनसे लामाया ओरैबायदि अबस्थाया गाज्रि माने जानांगौमोन आरो दिनैसिम माने एथ' गोबाव जाबाय रायजो जानाया दहाय निस्सय सासे मानसिया बुंखादों माने 50-60 बोसोर जाबाय होनना बुंदों माने हाफ सेन्सुरि आरो हाफ सेन्सुरिनि उनावबो जुदि दासिमबो बेबायदि जुदि थानांगौब्ला होमबा जोङो मा बुंगोन दा सोरबा सरकारनि माबायासो गाज्रि ना हरदोंमोन ना जोंनि माखासे लिडारफोरनियासो गाज्रि ना जोंनि लिडारफोरनि माखासे नांनाय नाजानाय नांथाबनायफ्रासो खम जाखो बेखौथ' बुंनो हाला खिन्थु मोनसे सम जायोब्ला जेला माने इलेक्सन सेलेक्सन जुदि जायोब्ला माने बिदिनो मोजां बुंनानै केम्पिं खालामो आरो गामि गामि सोरनिबा सायाव नांनोबो हागौ बेखौ आं मिथिला खिन्थु जेला माने भट होनानै देरहाहोलानै थांखांबाय बिनि उनाव माने नै दिनैसिम माने बेबायदि आरो बेबायदि अबस्था बेखौ माने आंबो बोरैबा मोन्दों माने गोसोआव माने बेलेगफोरनि जायगाखौ नायोबा बुंजाया आरो ओरैबायदि मोजां खिन्थु जों गामिनि माखासे थासारिफोरखौ जुदि नुयोब्ला एसे गोसोखौ बोरैबा मोनो आरो नङा होमबा बेनिखायनो आङो बुंबाय सोरबाफ्रा जुदि नुदोंबा निस्सय एसे मा बुंहरदो बेखौनो आं एसे भिडिअ बानायनानै खोन्थाबाय नोंथांमोननि सिगाङाव सोरनिबा सायाव माबाफोरबो जानो हागौ खोमा बेखौथ' जों बुंनो हाला थेवबाबो माने जोङो जोंनि थासारि बा जिथुनाखि माने जोंनि थांफैनि लामा आजिखालि लामा सामा थाबासो मोजां जायोथ' ओंखायनो माने जानांगौमोन आरो खिन्थु मानिबा थाखाय जायाखै बेखौथ' मिथिला ठीक आसे लोगोफोर दिनै आङो बेखौनो नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन नङा होमबा नै माने नायालासिनोबो थाबायजाया नङाबा बबेबा हाब्रु गाब्र'हैगोन भिडिअखौ आङो दिनै बारा गोबाव खालामला नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो लोगोसे जाय बिथांमोना फेसबुकाव नायो बा आंनि फल'वार्स बिथांमोनखौबो आङो खावलायहरबाय नोंथांमोना हाजासे शेयार खालामना हो जाहाथे माने बयबो मोनहैयो आरो बयबो मिथियो बेखौनो आङो दिनै आंनि एकदम नुसुंसे बा आंनि एकदमबारे लांगोनासे आंनि लामा बेखौ खोन्थाबाय आङो माने थानो हाथारिलाय ओंखायनो आं दहाय बुंबाय आरो माखासे लिडारफोरनिबो एसे माबाबो थानो हागौ नङा होमबा
जेला माने सम जायो अब्लाल'सो माने मोजां मोजां लेक्सार बुङो गिदिर गिदिर बाथ्रा बुङो खिन्थु माने दायो बिसोरनाव मेगना नुवाखै आरो बेखौथ' मिथिला दायो थिग আছে लोगोफोर बिदिबा भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय बाय बाय